दिनै मा बुंगोन माने मोसानो ना गाबनो ना रंजानो ओरैबायदि मोजां मोनदों आरो रायजो राजाफ्राबो लोंहोर लोंहोर फैनानै एसे मोजां दिनैहाय बेहाय बाहागो लाफैदों आसलते जोंनि पर्बतजला बरिते नङा बियो सारा बिटिआरनि थाखायनो जों दिनैहाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा 2026 बिगा हायाव नैबे रेलवे दाबा रिपेयारिं फेक्टरि बेखौ जे बानायदों बेहाय इनिशियेलि नै आंनाव बिसोरनि होनाय माबाया दङ बेवहाय होनाय मथे दा फेज 1 नि खामानिया जागोन बे फेज 1 आव 256 कौटिनि खामा दा आराम्भ जागोन बेनिफ्राय लासै लासै बियो फेज बाय फेज जालांबाय थागोन आरोखि आरो मोनसे बाथ्राखौ चिफ इन्जिनियारा गावनि बिबुंथियाव बुंलांदों जे जों बिसेसकरि बे ओनसोलाव लकालनि मानसिफोरखौ बिसेसकै ग्रेड 3 ग्रेड 4निखौ हागौमानिखौ जों बे एरियानि लकाल मानसिफोरखौ सोगोन होननानै फोरमायनायाव रायजो राजाफ्रा दिनै बाहागो लाफैनाय रायजो राजा सात्र सात्रिफ्रा खुब मोजां मोनदों आरोखि आंबो बेखौनो मिजिंथिदों जे जों आसाखौ मा खालामदों आसाया बेवहाय जायगायाव बे फेक्टरि जानाय लोगो लोगो जायगायाव जाहाथे अर्थनैतिक भाबै रायजो राजाफ्रा बेवहाय सुबिदा मोनो बेखौथ' जों लुबैदों गिबियावनो जों बेखौ आसा खालामदों लोगोसे बिसोर बुंनाय मथे बेवहाय गावसिनि डिपार्टमेन्टनिफ्रायबो बिभिन्न धरननि स्कुलफोरबो बेहाय थागोन बेफ्राव गावसिनिल' नङा जोंनिफ्रायबो बेखौ जाहाथे बेफ्राव हाबनो मोननाय एडमिसन मोननाय बेफोरबादि सुबिदाखौ जाहाथे मोनलाङो बेखौबो एसे रायलायनाय जादों हयथ' बिटिसि सरकारा बेफोरखौ लासै लासै टेकआप खालामनानै जोंनि बे ओनसोलनि रायजो राजानि एसे मोजां सुबिदाखौनो खालामनानै होगोन होननानै आं मिजिंथिदों जोंनियावथ' जेबो एफेक्ट जायाखै आसलते जोंनाथ' भार्चुवेलसोखा गतिके दा लेक्सार होनायावसो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मिन्थिदों जे प्रधान मन्त्रिया क'क्राझाराव फैयाखिसै होननानै किन्तु मिटिं बेहाय जाबाय थासान्दि क'क्राझारावनो फैदों होननानैसो सानदोंमोन भार्चुवेलियानो जाथों बा क'क्राझारावनो फैनानै खालामथों बा खालामा बेजों गोनां बाथ्रा नङा माने रायजो राजाफ्रा बेखौनो मोजां मोनदों जे बेवहाय मोनसे मोजां मोनसे प्रकल्प जानो थांगासिनो दं बासबारिया मानो अट'मेटिक जौगागोन बेहाय 2000 बिगायाव बे फेक्टरिया जागोन रेल लाइन गोदान ओंखारगोन आरो नैबे रिपर्ट मथे दैलि माने 10टा करि वागनखौ रिपेयार खालामनो हानाय केपासिटि खालामगोन होननानै बेवहाय लिरनाय दं आरोखि टोटाल बाउन्डारियानो 7260 माने किल'मिटार बाउन्डारियानो गतिके बेखौ नायोबाथ' बहुत मोजाङैनो जागोन आरोखि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' सुबिदा मोनगोन लोगोसे जोंहा एसे बासबारिया जौगानायनिफ्राय जौगागासिनो दं नै दाखालिसो बावै जोंनि दानि मान गोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बेवहाय आयुष हस्पिटाल गायसननानै गालांबाय हौवानि बे सेरावनो आरो बिनिफ्राय बिनि सेरावनो आरो पलिटेकनिक इन्सटिटिउसनखौबो बिथाङा दाखालि गायसननानै होलांबाय गतिके आं पार्सनेलि मोजां मोननायनि खारना जाहैबाय 1980नि कनफारेन्सआव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जे श्रम दान जे खस्थ'खौ मोनदोंमोन दिनै बे आयुष हस्पिटाल बे पलिटेकनिक आरो नैबे रेलवे कच फेक्टरि रिपेयारिं कच फेक्टरि जानायाव बे माने जे अधिवेशनखौ खुंनानै हरदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बिनि फिथाइ मोनजादों होननानै आं दा सानो आरो